हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे बरायनाय बावहरलायबाय। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुनानै मिथिखाबाय दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौल' नायलांदो जोबजासिम। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। जोबोद दुखु गोनां आरोना दिनैनि भिडिअआ। लोगोफोर नैबे गथ'आनो आरोना आंथ' भिडिअखौ मैया लोगो होनो हायासै, दिनैसो होबाय लोगोफोर। मा होनो गथ'आ फुंनि 4:30टासोआवनो जिउ गोमादों आरोना। गथ'आ जोबोद दुखु थालांबाय लोगोफोर, रायलायनोबो रोङा, बिथिंजाय जेबो बुंनोबो रोङा, थाबायनोबो रोङा, जोबोद खस्थ' मोनलांबाय आरोना गथ'आ बेस्रा। बेनिफ्राय खांग्रायाबो खस्थ' मोनबाय आरोना, बिमा बिफा बिबै बिबौ गासिबो जोबोद दुखु थालांबाय गथ'आबो। बिमा बिफायाबो दुखु थाबाय, जोबोद नाजादोंमोन आरोना मोजां खालामनो, नाथाय हायासै। अब्लाबो 8 बोसोर जासिगौमोन आरोना गथ'आ लोगोफोर, 8 बोसोर जासिगौमोन आरोना। नैबे कालि फुजा, एबारनि कालि फुजा मोनबानो 8 बोसोर फुरा जासिगौमोन, नाथाय थायासै, मा खालामबावनो। गथ'आ माने रायलायनो रोङाबाबो ना लोगोफोर, आंजों एसेबाबो माने बिराद माबा खालामोमोन आरोना। मालाबाफोर आं मेथाइ बायदिसिना लाबोयोबा गथ'आ रायलायनो रोङाबाबो आखाइफोराथ' जाखाया नालाय, अब्लाबो माने आखाइ फोलाव आं मेथाइ लाबोदों होनबानो बिलाबायोमोन आरोना। बेखौनो जोबोद दुखु मोनदों गोसोआव गोसोखांनानै। एकदम हायाबाबो माने आखाइ फोलाव आं मेथाइ लाबोदों होननानै बुंबा होआ माया होनबा नाहरबाय थायो, मेथाइफोरखौ बियोमोन आरोना। बेखायनो गोसोखौ जोबोद दुखु मोनदों आरोना। नै मोजां समाव बेफोरबायदिमोन आरोना गथ'आ लोगोफोर, एकदम बोरैबा मोनसे मोनखायो आरोना नुबानो। नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। दैमा दैसा बारना दैमा बारना नुनो माया नोंनि आत्माखौ दैमा दैसा बारना हायाबा नाव फैसा होनानै फानजाथों होननानै फैसा थाइसे होनानै नोंनि बिमाया नोंखौ उन्दैबाबो नोंनि आत्माखौ बन्द' खालामनो खुलुमना हरबाय बिबाय नोङो
दुखु मोनालासिनो मानसि जोनोम लानानै बिमा बिफाखौ दुखु होनो फैबाय नोङो नोंनि आत्माखौ कन्टेस्ट खालामनानै दैमा दैसा बारनो गारनाय फैसा थाइसे नखरनि देरखौ मोजां बे गथ'आनो बिसोरनि फार्स्ट गथ'मोन आरोना लोगोफोर गिबिसिन गथ'मोन बेनो माथो खालामबावनो इसोरा दिनै लांबायब्ला जों गाबबाबो मोनला मिनिबाबो मोनला आरोना लोगोफोर जों दा गथ'खौ बिदाय होबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै लोगोफोर बोरैबा मोनसे थानो हायासै इडिट खालामनायावसो आं गाबफ्लांबाय थाबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट हरदो आरो लाइक खालामदो आरो चेनेलाव जाय गोदान नुनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो दिनैनि दुखु गोनां भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट खालामदो लोगोफोर